आया लामाया बेखिनिसिमल' नामा? औ सार लामाया बेखिनिसिमल'। आच्छा आं दाबो नोंथांखौ साजेस्ट खालामगोन नोंथाङा आंजों थफाफिनदो। इसिबां हाग्रायाव थांनांगौआ जोबोद खाथ्रा जागोन। जेबो नङा नोंथाङा जेबो टेनसन दाला। नाथाय नोंथाङानोथ' मानो हाग्राबारियाव थांनो ओंखारदों? खोनानो मोनदों बे हाग्राबारियाव जायनो थाङो बिनि जिउआ गोमायो। बेनिखायनो नोंथाङा आंजों थफिनदो। आं जे खामानिखौ मावनो लादों बे खामानिखौ आं थैथां मावनानैसो जुजिगोन। ड्राइभार नोंथाङा थांफिननो हासिगोन। बेनिफ्राय आं हारसिंनो हान्थिनोसै। आं मालाय माथो बुंबावनो, जायखिजाया गावखौनो मोजां जोथोनै लाखिदो। आं फैबाय। जियानो जाया मानो बोहैथिनि आद्रा सिमांखौ सुफुंथारगोन आं। बोहैथिनि दुखुखौ आं माबोरै नायनानै थानांगौ जाखो? बोहैथिया जेराव गोजोननाय दङ बेखौसो मावगोन आं। आरो बोहैथिनि गोजोननाया अरनावसो दं। अब्ला आं बोहैथिनि खुसिखौ मानो नागिरना होनो हाया? जियानो जाया मानो अखा बांखा हाबाबो बोहैथिनि थाखाय आं अरननि खाथियाव थांथारगोन। खालि बोहैथिनि आद्रा सिमाङाल' मोगथां महर मोननांगौ। बेनो आंनि प्रेजेन्ट समनि थांखि। गुड जोबोद मोजां। आरो गोसोआव लाखि, आंगोफोरनिख्रुइ सुथुरखौसो बांसिन नोजोर होनांगौ। मेगननि नोजोरा जेब्लाबो एक्टिभ जानांगौ आरो खोमाया जेब्लाबो थोंगोर जानांगौ। आरो मेगनखौ उनथिंजायबो थाइसे लानांगौ। मानोना सुथुरा उनथिंजायनिफ्रायबो फैनानै नोंखौ हामला खालामनो हागौ। बेनिखायनो मेगन आरो खोमाया जेब्लाबो थोंगोर दोन। वेल डान जोहोलावफोर, वेल डान। दिनैनि थाखाय ट्रेनिंआ बेखिनियावनो जोबथ'बाय। गाबोननिफ्राय गोदान थांखिया फिन जोंना जागायफिनसिगोन। बेनिखायनो दसे समनि थाखाय रेस्ट खालामहैदो। मानो होनोबा जोंनि आखायाव रेस्ट खालामनो थाखाय एसेबां टाइम गैया। जाखिनि टाइम मोनदों बेखिनियावनो गावनि देहाखौ मोजां खालामनानै दोनथ'दो। अके डिसमिस। अरन बुं गोसोम गोजा, मा खबर? अरन, बै मोनसे हाग्राबारियाव सोरबा मानसि केम्पिं खालामफैदों। नों मा बुङो? जों बेखौ मा खालामनांगौ? आच्छा, बेनि आखायाव हाथियार दं नामा? हाथियारखौथ' जेबो नुवाखै, नाथाय बेयो पुलिसनि जासुसबो जानो हागौ। जों बेखौ खाना लाना फैनोसै नामा? अके, बेनि साखाथियाव थांनानै बेखौ नोजोर हैग्रो। माबाफोर सन्देह गोनां बुस्थु नुदोंब्ला लोगो बेसिम लाबोबानो जाबाय। जागोन दे। सार रैरुब, माबाफोर गोदान खौरां? सार, जोंनि हांख्रिखां हान्जायाव गोदान लाइमोनफोर फैबावदों। मा खालामनांगौ बिसोरखौ? दाथ' जोंनि ट्रेनिंआबो जोबसिगोन। मा खालामनांगौ जाखो दा? मानसिफोरा बेसेबां बैसोनि? सार, सानैया जोबोद उन्दै। सासेया 16 आरो सासेया 17 जागोन आरो माखासेया 25। अब्ला उन्दै बैसोनि सानैखौ हगार हरफिन। जोंनि बे हान्जायाव उन्दै गथ'फोरनि जेबो जायगा गैया। नाथाय बिसोर जोबोद गोसो गुदुंथार। बेबायदि बैसोनि गथ'फोरा जोबोद गुदुं जायो। बेनिखायनो उन्दै गथ'फोरखौ जोंनि हान्जायाव लाथ'वा। बिसोरखौ प्रपार ट्रेनिं होनो थाखाय गोबां सम नांगौ जायो। थिनहरफिन। अके सार। आरो हिन्जावसाफोरनि ट्रेनिंआ बोरै सोलिगासिनो? गासिबो मोजाङैनो सोलिगासिनो दङ सार। रैरुब, नों हिन्जावसाफोरनि केप्टेन, बेनिखायनो आं हिन्जावसाफोरनि जिम्मेदारिखौ नोंनि सायावनो होबाय। मिजिं थियो गासिबो खामानिखौ नों मोजाङैनो मावलांगोन। आंखौ फोथाय सार, आं बर' हारिनि थाखाय आंनि जिउखौबो बावगोन। नोंनि जिउखौ बावथ'नायनि सम नोंहा फैथ'वाखै। दासिमबो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं। जों दानो थैथ'नो हाया। जुदि हरखाब माबा मोनसे जानानै थैयोब्ला? अब्ला साननानै लादो बै समा जोंनि थाखाय जोबोद गाज्रिमोन आरो जोंनि खाफालानो गाज्रिमोन होननानै। बेनिखायनो जेसेबां हायो थांनानै थानो नाजा आरो गावनि हान्जाखौबो मोजाङै सासन खालाम। अके सार, रजार देट। बे जोनोमाथ' हारिनि थाखायसो जाखाबाय। जेब्ला हारिनि थाखायनो थैथां मावलांगोन आं। बोहैथि सनायाल' मोजाङै रायजो जाथोंसै, बेखौल' आं जेब्लाबो आरज गाबगोन। बोहैथि, नोंल' मोजाङै थादो। जाय सेंग्राखौ नों मोजां मोनदोंमोन बेजोंनो गोजोन खुसियै रायजो जादो। हेलौ सानस्रि। इरागदाव, नोंनि फना मानो नाङाखैमोन? आं नोंनि थाखाय बेसेबां सिन्था जादों। मानो सिन्था जानांगौ जाखोब्रा? नैबे इरागदावा एसेबां गोरलैयै गोमायाथ'। थेवबो गोसोखौ गिनाय मोनदों आं। ओमफ्राय दा बहा दङ नों? नों सिन्था खालामनाङा सानस्रि, आं जेराव दङ बेवहाय जोबोद मोजाङै दं। नों अरुणखौ नागिरहैमारबाय आरो? नों गावनि फारसे मानो सानाखै इरागदाव? नोंहा माबाफोर जायोब्ला मा जागोन? जेबो नङा, बोहैथिनि थाखाय बेफोर जेबो नङा। अके बाय। माने इसेबां अख्रा बियो इरागदावा? बोहैथिनि थाखायनो इसेबां गिदिर बिबान लाबाय बियो। बहा नागिरना मोननांगौ जाखो बेलाय अरुणखौलाय? इरागदा, जुदि माबा मोनसे जायोब्ला आं बोहैथिखौ नागारा। दिनैनि थाखाय बे चिकेन ललिपपखौनो जानानै थाथ'नोसै। बोथोराबो माथो जोबोद मोजां। हाय खाथियाव आंनि जिउनि लोगोरिया थानायमोनब्ला बेसेबां मोजां जाबावगौमोन। बोहैथि, बे गोसोआ मा जालांखो मिथिला, नाथाय नोंनि थाखाय गासिखौबो मावजोबगोन आं। नोंनि थाखाय लिगेल इलिगेल गासिखौबो मावजोबगोन आं। खालि नोंल' गोजोनै था। मा जाव जुज्राव होनदोंलै? सोरबाफोर दङ नामाब्रा? ना मोसा मुफुरफोरसो दङ नामालै? जानाय नङा। माथो बेनि आखायाव सिखाबो दङ? पाक्का बे जासुससो जागोन सोरबा। बेनि आखाइनि सिखाया मामुलि सिखा नङाथ'। गोजाम मुगायाव सान्थ्रि गाहायफोरा लानाय सिखासो माथो। मा खालामगोन जों बेखौ? मा खालामनो? मोनसे राहानि अनगा। अरना बुंदों माबा मोनसे सन्देह बुस्थु नुबानो गावनिसिम लांनो थाखाय। होमबालाय माखौ नायबावदो? गावदो। बिनि आखुखौ नायग्रोनि। सोर दं खाथियाव नुजाफै, नङाबा दिगदारसो दं। आंखौ मामुलि मानसि होननानै साननानै दालाखा। आंबो गासिखौबो रोंजोबो। हेन्डस आप। आखाया दैखोना लाबाय था।
नङाबा नैबे बिथांनि गुलिया नोंनि बिखाखौ सौसिनो बारा गोबाव नांनाय नङा। नाथाय मानो? आंथ' जेबो खालामाखैना। सोर नों? बेवहाय मा खालामफैदों? आं सासे मानसिखौसो नागिरना फैदों। सोरखौ नागिरना फैदों नोंलाय? बिसोरनोबा खोन्था जागोन ना जायालै? बिसोरबा जांख्रिखां हान्जानि मानसि नंगौना नङा? आं अरननि मुंखौ लानो हानाय नङाथ'। ओइ बुंगोन ना? आं माने ओरैनोसो बेरायनो फैदों। आंनि गोसोआ माने एसे खुला जायगाखौ नागिरनानै मोजां मोनो आरो। हाग्राबारि, दैमाबारि, माने हाजो हाला बेफोरखौ बिराद मोजां मोनो आं। बेनिखायनो नैबे हाग्रामायाव आं बेरायनो फैदों। हारसिं बेरायनो फैदों नों? औ, आं हारसिंसो बेरायनानै मोजां मोनो। केप्टेन? गोमो आरो गोजा, नोंसोर बेवहाय मा मोनदों? आरो बेफोरबायदि जासुसि मानसिजों मानो रायलायबाय थायो? खेबसेनो गावनांगौ। बसनिफ्राय अर्डार मोननायखौ खोनादोंना खोनायाखै नोंसोर? जोंबो बेखौनो मावनो नागिरदोंमोन केप्टेन। सोर नोंसोर? सोर? ओइ सेंग्रा, जोंनि सिनायथिखौ नोंनो होनो जोंहा जेबो गोनांथि गैया। गोमो आरो गोजा, मा मोखां नायबाय थाखो? गारनानै दोनना फै बबेयावबा। दानो। जागोन केप्टेन। सोर नोंसोर? सोर? जोंनि सिनायथि नांगौ ना? नोला। बोहैथि नों? अरन, नों आंखौ गारनानै थांनायसै आरो? मिथिगा अरन, नों आंखौ गारनानै थाङोब्ला बुरि जानानै हारसिंनो गाबै गाबै थैगोन आं। आरो मोदाय जानानै नोंखौ सिगिफैगोन आं अरन हराव। बेखौ हले गोसोआव लाखा। बोहैथि? सार? मा जाखो रैरुब? सार, बै हाग्रायाव थाखुमाना थानाय जासुसखौ गावथारबाय आं। थारैनो बे मानसिया जासुसमारमोन ना? औ सार, जासुसमोन बे मानसिया। आरो सार, जासुस जानो बेसिम मोनफैबाय जेब्ला पुलिसफोराबो जोंखौ नागिरखासिगोन। बेनिखायनो जों थाबैनो केम्पखौ सोलायनांसिगोन सार। जागोन दे। आरो सार, नों उन्दुआ नामा? नोंसोर उन्दुहैदो, आं उन्दुथ'आ। सार, नों बेवहाय फैनायनिफ्रायनो सान हर खामानि मावगासिनो दङ। दसे सम रेस्ट मोनबाबो नों उन्दुआ, बे दैमा खाथियावनो जिरायफैबाय थायो। मानो सार, नों मानो उन्दुआ? उन्दुनो सानो, नाथाय माखासे सिमांफोरा आंखौ उन्दुनो होआ। सिमां गाज्रि नुयो नामा सार नों? सिमांखौथ' आं गाज्रि नुआ, नाथाय जाय सिमांखौ आं मोगथाङाव गाबहोनो हायै खामानिफोरखौ आं सिमाङावसो नुयो। आरो बैफोर सिमांफोरानो आंखौ दुखु होयो। जेब्ला आंनि मेगना गेवो, अब्ला आं गावखौ मोगथां मुलुगाव मोनो आरो गोसोखौ दरसि मोनफिनो। बेनिखायनो आं उन्दुनो बायो। सार, माबाफोर जाहोन दङ नामा? बयनिबो जिउआव मोनसे ना मोनसे जाहोन थाखायो। बयनिबो जिउआव बयनोबो शेयार खालामनो हायै जाहोन थायो। नोंनिबो जिउआव बेफोरबायदि मा सिक्रेट जाहोन दङ जायखौ नों फोरमायनो हाया? दङ, आंनि जिउआवबो। जाय मानसिनो समायखिरा होदोंमोन, आं समायखिराखौ सुफुङासै। नाजादोंमोन, नाथाय फेलें जाबाय। नंगौ अरन सार, जिउआव जोंहा माबा मोनसे मोनथारनांगौ बेसादखौ खोमानाङोब्ला जोबोद दुखु मोनो। आरो सोर जोंनि आंगो बेखौ दुखु होयोब्ला आरो बांसिनसो दुखु मोनो। थेवबो सार, एसे रेस्ट लादो। जागोन दे रैरुब। अके सार, गुड नाइट। गुड नाइट। बोहैथि, नोंनि गोसोखांथिफोरानो माथो आंखौ मालाबा लोरबां खालामो आरो मालाबा आंनि थांखिखौ होसोनायाव मददबो खालामो। जेबो नङा बोहैथि, नोंनि गोसोखांथिफोरखौ बिखायाव बोजबनानै आं आगान सुरलांगोन। बेनिखायनो आं बर' हारिनि जानानै बर' हारिनि मोजांखौ जेब्लाबो नाजालांबाय थानोसै। आयं, आं बोहैथि। सोर जाखो? माथो बोहैथि फिसौजोसो। औ आबौ, नों आयंखौ नुदों नामा? गैया, फंबायनि फिसाफोरा लानानै थांबाय मालाय। माला लांखो आबौ? मैयासो लांदों खोमा। खोनानो मोनदों अरनाबो फैदोंमोननो, बिफाखौ नायनानै थांबाय। अरन फैदोंमोन आबौ? औ, अरनाबो फैदोंमोननो, आंबो नुवासै। अरना मानो आंजों नुजायासै दे? मानो आंजों नुजायालासिनो थांफिनखो बियो? बेखौ आं मालाय माथो बुंबावनो फिसौ। हारिनि खामानिनि थाखायनो, समाजनि थाखायनो नोंजों नुजायासै खोमा। दे फिसौ, थांदो दे। अरन, नों मानो आंजों नुजायासै दे? आंखौ मानो लोगो हमासै नों? बोसोरथाममानि नोंखौ नेबाय आङो। थेवबो नों न'आव फैनानै खेबसेबो आंजों रायज्लायासै। मानो अरन? मानो एसेबां आंखौ बिदि खालामखो अरन? मानो अरन? मानो? ना आंखौसो माबाफोर गाज्रि मोनबाय नोङो? आं गाज्रि मोनथावथाव मा खामानि मावखो अरन? मानो आंखौ गारनानै थांखो अरन? मानो आंखौ गारनानै थांखो? आरो नै बोहैथि फिसौ, आबौ। अरन फिसाखौलाय बेसेबां लामा नायबावनांगौ जाखो? अरना मालाय गावनि लामाखौ संदानबाय। नोंबो गावनि लामाखौ संदानदो फिसा। बैसोआ नेनानै थाबाय थाया। आंनो फिननाय नांगौ। अरना मानो आंखौ बिदि खालामदों? मानि थाखाय बियो आंखौ लोगो हमालासिनो थांफिनखो? बेसेबां नेबाय आं अरनखौ फैफिनगोन होननानै। समाजनि मानसिफोराथ' अरनखौ थैबाय होननानैसो बुंदोंमोन। नाथाय आं
आं मिथिखागौ अरना सानसेबाबो फैफिनगोन होननानै। मानो अरना बेफोरबायदि खालामखो आंखौ? आं दा मा साननांगौ जाखो? मानि थाखाय अरना आंखौ रायदावालासिनो थांफिनखो? खमसे खम खेबसेथ' आंखौ लोगो हमजायोमोन ना? अरन, प्लिज आंखौ कल खालाम अरन। बोहैथि, नों बेवहायसो दङ होमबा? सानस्रि, बोहैथि, नोंखौ नागिर जेरावबो मोनाखैमोन आं। दाउस्रि देलाया खोन्थाहरनायखायसो मिथिबाय। मोजाङानो जाबाय, बेयाव लोगो मोनबाय। आं मा बुंनो नागिरदों मोजाङै खोनासं। नोंनि थाखायनो इराग दाउआ फाग्ला बायदि नोंनि बयफ्रेन्डखौ नागिरनो ओंखारलांदों। नों बेफोरखौ मा बुंलाबायदों सानस्रि? इराग दाउआ जुदि माबा मोनसे जानांगौब्ला आं नोंखौ गारा। मैया दाखालिसो मा फैखो नोङो इराग दाउनि जिउआव? इराग दाउखौ मा मुलि होनानै एसेबां फाग्लि खालामखो नोंलाय? नों बेफोरखौ मा बुंदों सानस्रि? आंहा इराग दाउजों जेबो सोमोन्दो गैया। मिथिगौ आं, नोंहा जेबो सोमोन्दो गैया। अब्लाबो नों इराग दाउखौ बुजायनो हायोमोन ना? इराग दाउजों आं मैयासो फन रायलायदों। मैया हरनिफ्रायनो बेनि फना सुइच अफ जानानै थाबाय। दासिमहालागै जेबो खौरां गैया इराग दाउनि। इराग दाउआ जुदि माबा मोनसे जानांगौबा नोंखौ गारा आं। गोसोआव लाखि बे खोथाखौ। इराग दाउआ मानो अरनखौ नागिरनो ओंखारलांखो बेलाय? आंथ' बेखौ थिनाखैमोन ना? इराग दाउ, नों जेरावखि थाया मानो थाबैनो फैफिनदो। अरनानो आंखौ गारनानै थांबाय जेब्ला नों नागिरनानै मा लाब इराग दाउ? अरन, नों माखौ गाज्रि मोननानै आंखौ गारनानै थांखो? अरन, मा गोरोन्थि मावखो दे? आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोननायानो गोरोन्थि जाबाय आरो। प्लिज अरन, आंखौ खेबसे फन खालाम। ओइ सन्थला खाफाल जिला, खायसे मानसिफोरखौ ना नैबे फुटबल फिदिंनाय बायदि फिदिंनो लुगैयोब्रा आं। आरो फुटबलखौ जोनानै गारहरनाय बायदि बिराद गोसायै जोनोबो लुगैयो आं। मानोब्रा? मालायखौलाय दाय गैया मा गैया, मानो फिदिंनांगौ जोनांगौ जाखोब्रा? मालायनि खोथाखौथ' बुङाखैमोन आं, नोंखौसो बुंदों आं, नोंखौ मिथिबाय? बसाय, आंखौलाय मानो फुटबल बायदि जोनो लुगैखोब्रा? साला सुवाद, जुमायनि थाखाय गासैखौबो फानगोनलै नोङो। बिमा बिफा बिदा फंबाय गासैखौबो फानजोबगोनलै नोङो। लोगोफोरखौथ' फानखाबायानो नों जौनि थाखाय। मा एसे गिदिर दाय लगायखोब्रा? आंलाय जौनि थाखाय सोरखौ फानखोब्रा? नोंनि थाखायनो बोहैथिखौ मोनासै आं। माबाल' खोन्थानांगौ जाखो नोङो मानसिफोरनो बोहैथिखौ खावनो थांदों होननानै? आंलाय सोरनो खोन्थाखोब्रा? मानो खोन्थायाखै? आं खोन्थानाय गोसोआव गैयालै। खोन्थानाय गोसोआव गैयाना? नोंनि थाखायनो मोनासै आं बोहैथिखौ। आरो मोननायबो नङा। ओइ साला नोंसो। कपिराम, नों आंखौ थगायनो सानबाय नामा? गसाय, मालानिफ्राय मेजर लायखो नोंसोरलाय? नों सिरि था। दे हब्बा। कपिराम, बोरो दिला बावबाय नामा? बावाखै, मानो बावनांगौ जाखोब्रा? ओइ नों बैथिं दसे थांथ'लाय। बिनि सेराव प्राइभेट खोथा बिनि सेराव जानला मानला खोथा रायलायजाया। गसाय, लोगोखौनो बिदि बुंथारबाय। लोगोबाबो नोंखौ जौ लोंनायाव बिसास खालामजायालै। नोंनो साला सिगारेट खोथा खोन्थागोन, जौ लोंना लाबा बयनिबो खोन्थाथुमगोन। नों बैथिं थां। फैबाव कपिराम, नोंनो बुंदोंमोन दा बैथिखौ नांगौबा इराग दाउखौ आंनो खालामनानै होगोन। बोरो? बुंनाय मथे गासैबो खोथाया लोगो जायाब्रा। आच्छा, बिदिब्ला नों आंनो गेरेन्टि होनानै होनो हागोन बेसेबां दिनाव इराग दाउआ आंनि जागोन? अब्रा जागोन। आरो नोंबो माथो बोहैथिखौ आंनि खालामना होनो हायाखै। बोहैथिया नोंनि जागोन बेखौ नों सिन्था खालामनाङा। बेनि सिगां इराग दाउखौ नागिरनानै लाबोनांगौ। बापै, बहा गोमालायखो बेलाय? अरनखौ नागिरनो होननानै ओंखारलांदों। मा? अरना थैयाखै नामा? बेखौ आं मिथिया, नाथाय बोहैथिनि थाखाय अरनखौ नागिरहैदों। मा इसेब्रा बेलाय? बे इराग दाउआ मा नांजाबाय थादोंब्रा? बेनिखायनो बुंदों बैथिखौ नांगौब्ला इराग दाउखौ नागिरनानै लानानै फै। आरो बिनि फनाबो सुइच अफ जानानै दङ। बेनिखायनो आंहा जोबोद गिनाय मोनदों। हायोबा नों दिनैनो दानो नागिरहैथां। आं अरनखौ जोबोद मोजां मोनो। आं अरनखौ बेफोरबायदि खोमानानै लानो हाया। जागोन दे, नाथाय बोहैथिनि थाखाय इराग दाउखौ नागिरहैनाया। नों फैसा नांगौ? आं होगोन। फैसानि खोथा नङाब्रा। फैसा होबाथ' खामानिखौ डाबल गुना एनार्जि लगायनानै मावगोन आं। नाथाय बोहैथिनि थाखाय इराग दाउखौ नागिरनायासो एसे बोरैबा जाबायना। नोंहा जुदि बोहैथिखौ नांथारगौ जादोंब्ला नों आंखौ हेफाजाब होगोन, नङाबा डिल केन्सेल। आंथ' जेरैखि जायाबाबो आं इराग दाउखौ नागिरगोन, गावनि खालामगोन। नाथाय बोहैथिखौ नों बोरै खालामगोन? जुदि इराग दाउआ अरनखौ नागिरनानै होफैयो बोहैथिनो, अब्ला नोंहा मा जागोन? बेनिखायनो आंखौ हेफाजाब हो। जागोन दे, नों सैथो बाथ्राखौनो बुंबाय। इराग दाउआ जुदि अरनखौ नागिरनानै लानानै फैयोब्ला बोहैथि आरो अरनासो लोगो जालायगोन। बेनिखायनो इराग दाउआ नागिरना मोनैनि सिगां अरननिसिम आंनो थांनांगोन। गोनां जायोबा थिनटा टाटा थिस खालामनायबो जागोन। नों मा खालामो खालामबानो जाबाय, नाथाय इराग दाउखौ मोजाङै लाबोनांगौ नोङो, बेबो गोथाङै। गोसोआव लाखि, दिला जुदि केन्सेल जायोबा बोहैथिखौबो नों मोननाय नङा। आच्छा, धमकि होदों माने? जेबो नङा दे, बोहैथिनि थाखाय आं अरनखौ गाराथ'। इराग दाउआनोथ' मानो गेजेर हाबखावबाय थायोब्रा? मानसि बायदि समायना हिनजाव थानानै बोहैथिखौलाय मानो नोजोर होलायखोब्रा? बे इराग दाउखौबो ना। लोगोफोर, आं थफिराम नायनो आराम।
लोगो नोंथांमोना जुदि सानस'हायै गोसोखौ नायबाय दङ आरो नायनो मोजां मोनोब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय कन्टिनिउ नांगौना नाङा मानो होनोब्ला नायग्रा बारा गैयाब्ला कन्टिनिउ लाबोनोबो बायोना बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव नोंथांमोननि माने फिडबेकखौ खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना मा सानो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो दे बाय बाय नेक्स्ट एपिसोडआव थाबैनो लोगो मोनगोन